दिनै नोंथांमोन खौरांगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों नाजावनानै लादों आरो बे समाव आङो बे नैबे जमदुवार समस्तिनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय आरो अननायखौ जासिहरदों। दिनैहाय नैबे बालागाव आलीनगर गामियाव आङो सफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला गावसोरनो आंखौ वेलकाम खालामदों। टिएमसिनि केन्डिडेटखौ नांगौ होननानै लेंहरनायावहाय आङो दिनैहाय बे समाव नुजाफैदों आरो बेबादिनो नुजाफैनायजों लोगोसे आङो लोब लोब आंखौ अनसायनाय आंखौ जे आदर खालामनाय बेखौ आं नुनो मोनदों। बेनि थाखाय आङो गोसोआवहाय गोबांथार जिउजों आंनि रंजानाय आरो खुसिखौ बे रायजो राजाफोरनि गेजेराव आं गोसो गोरबोनिफ्राय जासिहरदों आरो बेखौनो आङो बुंनो सानो जे दिनैहाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि आंखौ अनसायदों बेबादिनो आङो दिनै देरहासारनायखौ रोखा नुजाबाय होननानै आङो गोबांथार जिउआवहाय आङो माने खुसिजोंनो लाख'हायै रंजानायखौहाय जिउआवहाय मोननो हादों। बेखायनो आङो नैबे जमदुवार समस्तिनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर आंनि टिएमसिनि दोलोनि बे ब्लक लेभेल प्रेसिडेन्ट बा प्राइमारि लेभेल बिथांमोनहा गोबांथार सिं मोजांथार खामानि मावदों होननानै आं नुनो मोनदों। मानोना बेबादि सिङाव आं बेफोरबादि एफाबां फिल जागोन होननानैबो आं मिथियाखैमोन। नाथाय दिनै टिएमसि दलखौहाय एसेबां मानि अनसायनानै एसेबां मानि आदर खालामदों आं बेखौहाय नुनानै जोबोद रंजानाय मोनदों आरोखि। दा आंनि नुनायावथ' टिएमसि दोलोनि आं जानानै गुबुन पार्टिखौ आङो फेक्टर जागोन होननानै दाबो जेबो आङो मोनदांनो हायाखै। मानोना दिनैहाय बिपिएफ सरकारा बा बिपिएफ दोलोखौ होननानै बुङोब्ला रायजो राजाफ्रा खालि बेखौल' बुङो जे जोङो खेबथाम देरहाहोबोबाय। बे देरहाहोबोनायाव रायजो राजाफोरनि जेबो अनसायनाय होआखै होननानै रायजो राजाफ्रा बेखौनो बुंथिबाय थायो। मानो होनोब्ला रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायावहाय फोथायनाय गैला। मानो होनोब्ला बिपिएफआव होनानै देरहाहरहोबानो बिजेपिआव हाबो बा गुबुन पार्टियाव हाबो। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बेखौल' बुङो जे जोङो बिपिएफआव भट होला, जोङो बिसोरजों थाफादोंब्लाबो नुजादोंब्लाबो जोङो बिसोरनि भटखौ होआ। बे खोथाखौ रायजो राजाफ्रा आंनो फोरमायदों। दा नैबे बिसायख'थिया जोंहा दिनैहाय 5 थारिख जोंहा बुंनो थाङोब्ला माने 16 दिनल'सै 15-16 दिनल'सै। दा बे 16 दिननि गेजेराव आङो रायजो राजाफोरजों सिं आङो हाबबाय थादों। दा दिनै हाबगासिनो दं, हाबबाय थादों। दिनै जोङो मोनबा जायगायाव हाबदों। मोनबा जायगायावबो जोङो ओरैबायदि खुसि रंजानाय, जोंखौ आदर खालामनाय बेबादिखौहाय जोङो नुनो मोनदों। जोङो बेखौनो हमदांनो हायो जे दिनै जोङो थाखा फैसा होनो हायाब्लाबो रायजोफ्रानो मानो वेलकाम खालामदों। निस्सय बेवहाय माबा मोनसे खोथा दङ। बेखौहाय जोङो मिथिनो मोनदों। मानो होनोब्ला बिसोरो थाखा फैसा बियाखै, माबा मोनसे लुबैयाखै, अब्लाबो जोंखौ वेलकाम खालामदों, रंजानायजों जोंखौ नाजावदों। बेखौ नुनानै आङो जोबोद खुसि जादों। दा बेखौनो आङो दाथ' जोंहा रेसानो गैया, दिनै दाबो मोनबा मिटिं दंबावो। दा बेवहाय जोबनानै जों मोनबा मिटिङाव हाबहैगोन। गामि गामि दरफानि मिटिं लादों। बेयाव जोङो हाबहैबावगोन आरो बेवहाय जोङो बेबादिनो आदरखौ मोननो हागोन होननानै आं फोथायनाय दङ। बहराथ' जोङो ओरैनोब्लाबो आदा आरो सुद्द बेसेबां जायो? आदा आरो सुद्द 22,000। 22 आरो 3 25,000 बहराव जोङो जयजुक्त जागोन होननानै आं आसा खालामदों। बेखौ जोङो एकदमबारे केलकुलेसन खालामनानै मोनखानाय। आरो जिहेतु दिनैनि जे बेला नोंथांमोनहानो मिथिगौ दिनै माबादि आंखौहाय आदर खालामदों। बेखायनो आङो जोबोद रंजानायजों रायजो राजाफोरखौ आरोबाव खनसे जोंनि बे जमदुवार समस्तिनि रायजो राजा, गरिब दुखिया, माहाजोनानो जाथों, गरिबानो जाथों, बयखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय नाजावनानै लादों।